बिनानाव रसमा आं गोसोखौ जोबोद दुखु मोनदों आरो फोथायनो बहुतानो गोब्राब मोनदों नङा होमबा जोंनि कमेडि खालामग्रा एबा सासे मोजां इउटिउबार जानानै नों दिनैहाय मा खालामनो सानखो गावनि लाइफखौ गिबियावनो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो फिन खेबसे बरायहरनाय थाबाय आरोना लोगोफोर लोगोफोर जानो हागौ नोंथांमोना बे मोनसे भिडिअखौहाय सोरनिबा फेसबुकफोरावहाय नुखाबायबो जानो हागौ अलरेडि दायो आं बांद्राय गोबाव खालामनायानो सिदानो ओंखायनो डिसक्लेमारखौ लागायदेरना होलांनि नोंथांमोनाल' भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था आरोना लोगोफोर थौदो बिदिब्ला नायलांदो जानो हागौ लोगोफोर नोंथांमोना बै आंनि थाम्बनेलजों लोगोसे टाइटेल बेजोंनो आरो इन्ट्र' होनाय ससे भिडिअखौ नायनानै अलरेडि मोनदांनो हाखाबाय जानो हागौ आं दायो नोंथांमोननि सेरावहाय मा कन्टेन्ट लानानै फैदों आरोना लोगोफोर नोंथांमोनाथ' अलरेडि बिथांखौ बयखौबो सिनायखायो आरोना लोगोफोर जिहेतु थाम्बनेलाव होनाय आं नङा होमब्ला बिथाङा दायो गोमानानै दं होनना बुंदों आरो सोरबाफोर सोरजोंबा खारबाय होनाय बेफोरबायदि बाथ्राखौहाय बानसा दं थारैनो बेसेबां सैथो आरोना लोगोफोर बिनानाव सिसिला बेनि बागै मा भिडिअ रिप्लाय होखो बिथांनि बागै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरोना लोगोफोर नायलांदो बिदिब्ला बिनानाव रसमा आं गोसोखौ जोबोद दुखु मोनदों आरो फोथायनो बहुतानो गोब्राब मोनदों नङा होमबा जोंनि कमेडि खालामग्रा एबा सासे मोजां इउटिउबार जानानै नों दिनैहाय मा खालामनो सानखो गावनि लाइफखौ दिनै गावनि फेमिलिखौ लानानै नों दिनै बहा दङ नों दिनै बहा दङ सिस्टार जोबोद दुखु मोनदों आरोना गोबाङानो फोथायनो गोब्राब मोनदों हौवा गारनानै खारदों एबा सोरजोंबा दोनखारलांदों बे खोथाखौ दिनै जोङो मिथिनो मोनदों गोसोआव जोबोद दुखु मोनदों बिनानाव रसमा नोंनि हौवाया आंनाव फन खालामनायलाय आं बे भिडिअसखौ बानायनाय जादों स' नोङो जेरावखि थाया मानो अन्नानै प्लिज रिप्लाय खालाम ससियेल मिडियायाव फै बुं बहा दं खोन्था दिनै हौवाया नोंनिया गोदाव सोराव बहा थांखो सोर लांखारखो एबा सोरजों खारखो नंगौना नङा गोबां गिनाय फैदों न'खराव फेमिलियाव बेबायदि गोदाव सोराव खालामनानै थांनाया गोरोन्थि जादों होननानै जोङो बयबो मिथिखायो नोंबो मिथिखायो अलरेडि ना दिनैबो माबा सोरनिबा हिन्जाव खारदों गाबोनबो सोरनिबा हौवा खारदों सोरजोंबा दोनखारलांदों बेबायदि जाबोगासिनो नोंबो सासे मोजां भिडिअ क्रिएटर ना जों बयबो मिथिगौ सासे मोजां भिडिअ क्रिएटर सासे मोजां भिडिअस लाबोग्रा इउटिउबार जानानै नों दिनैहाय बेबायदि आखल खालामनाया समाजाव गुबुंले स' आं बेखौ बे भिडिअसखौ सुंद'यै रिकुवेस्ट खालामो अन्नानै नोङो फैफिन सिस्टार नोङो बे हौवाजों सानबेसे रायजो जानो नोंनि बे हौवा जेन'बा हौवा लानानै खारनाय बे हौवाजों नों सानबेसे गोजोन रायजो जानो नोंहा फेमिलि दंखायो अन्थाव बाथाव 9 इयार्सनि ना 9 बोसोरनि हिन्जावसा फिसा दंखायो नों बेखौ लानानै ना दिनै गारनानै खारबाय हा जोबोद दुखुनांथाव आरोना आं बे भिडिअसखौ बेनिखायनो लाबोदों जे नोङो फैफिन नों जेरावखि थाया मानो खोनानो मोननाय बायदिब्ला बेंगलराव फैदों होननाय खोनादों जेरावखि थाया मानो नोङो आंखौ लोगो हमनो नाजा बेंगलराव दङब्ला जिमान हायो आं मदद होगोन लागि आंनि न'आव फैनानै थाफै ना टिकेट जासान्दि एबा कनफार्म जासान्दि न'आव थांफिननो नोङो आंजों कन्टेक्ट खालाम आंनाव मेल खालामहरबानो जाबाय आरो लोगोसे जायफोर कम्पानिफोराव नुदों सिस्टारखौ नोंथांमोना कन्टेक्ट खालाम नैबे नाम्बारावहाय बेयो गावनि हौवानि नाम्बार खोन्थाहर आरोना स' दुखु मोनदों लै सिस्टार बहुत दुखु मोनदों बुंनो खुगायाव राव गैया जेबो राव गैया माथ्र नोङो फैफिननांगौ नोङो सासे बयजोंबो सिनायजानाय ना जोंनि बर'फोरजों गोबाङानो सिनायो एबा सिनायाबो जानो हागौ बिनि गेजेरावहाय फैफिन सिस्टार प्लिज दसेनि लुगैनाय दान्दिसेनि गोजोनखौ नागिरनानै गावनि केरियार ना गावनि बेकग्राउन्ड गावनि फेमिलि गासैबो थेर बेथेर जालांनायखौ दाहासथाय नोङो फैफिनब्लानो गासैबो सल्भ स' लोगोफोर बेनोमोन भिडिअआ निसय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम जुदि नायदोंब्ला थारैनो बुजि मोनखाबाय बिथां सिसिला सिस्टाराहाय बिथां रश्मिता ब्रह्मनि बागै मा बाथ्राखौ लानानै गुवारै बिबुंथि होलांखो नोंथांमोना थारैनो मोनथिखाबाय आरो बिथां रश्मिता ब्रह्मआहाय
थारैनो खारमारदोंना खारमाराखै बियो बेसेबां सैथो नङा होमब्ला लोगोफोर नोंथांमोनाथ' अलरेडि ससियेल मिडियाआव नुलांबोगासिनो दं आरोना लोगोफोर थ' जियानो जा लोगोफोर जोबथारनायाव बे मोनसे भिडिअखौ आं नोंथांमोननि सेरावहाय लाबोनायाव आंनि माबा मोनसे गेना गोरोन्थि जादोंब्ला बयनियावबो आंनि माहा बिबाय बेजोंनो लोगोसे नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि चेनेलावहाय गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो आरो जोबथारनायाव बै खनायाव थानाय बेल आइकनखौ नोंथांमोना दाबायना होदो आरोना लोगोफोर जाहाथे बेफोरबायदिनो गोदान भिडिअ होयोब्ला गिबियै नोंथांमोननियावहाय नटिफिकेसना सहैनाय बायदि स' थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन लोगोफोर बाय बाय